बहा थांनो नागिरदों नोंलाय है गामियाव मानसि नागिरलाहैनां कम्पानियाव बिहरदों आरो बे थान्दाखौ नागिरबावदों नोङो साला सैमा बांग्रा माथो गाज्रि दान्दा जाखो बिलाय फाग्लियाव साव आंनि जानानै दुमफुफ्राव थानोल' रोंगौ बियो मानसि नागिरनानै हैबानो फैसा मोनो आरो बावहाय नोंहा नाना बानासो बुंदों साला हजोंबो मानसि फायखारि होननानै होखार हरजादों नोङो आरो बेयावबो बे थान्दाखौ नागिरबावदों नोङो मानसिफ्रा बिदिनोसै बुजिया बे कम्पानियाव मानसि दोनहैनाया फायखारि जायो नामा सोरबा बे 1000 2000 मानसि फाननो हायो नामा जाम्बिनो बाव खोथा सावरायफैयो सोरनि मा खोथा लानानै बुंफैगोन नों आंखौ बिदि फायखारिनो बांद्राय दाहोनखा मिथिबाय दानो सौगासिनो सौनानै बेलथाय होजागोन आंजों आंनि जानानै आंखौ सौनो नोङो बांद्राय बखिबाय थानो नाङा नोङो मिथिबाय नङाबा मानजिजागोनबो बांद्रायसो बुंनो बियो लावथिया बोरैहाय दिनै होथारगोन आं बे मानसि सासेखौ फाग्लासो हिनजावनो माबा खर' गाज्रिथां माथांसो माबा बुनो नागिरबा उल्थासो बुसिनो नागिरो दा बादियाव आं बुनोबो हागारनाय नङालै बे मानसिखौ दा आंखोब्रा आंखौसो माबोरैबा गोगोम होफ्लांगारगोनलै बियो है जाय हक मानसि सासे मोनबानो जायो कमिसनफ्रा मोनगोन माथोलै हिनजाव थेनजाव नै फाग्ला गथ'आ जिरायगासिनोसो दं बेखौ एसे बुरखायनोसैलां ओइ फैब्ला फंबाय माथो मबाइल नायबाय थाखो है जारलासोलै मा खालामनाय नुखानानैबो सोंबावो फैला फंबाय बिदि नङाब्रा मानसिखौ नुनानैबाबो सोंखायो नों मा मावदों बेखौबो सोङा होनलाय नों मा मावदोंब्रा होननानै है नोंना सोंनायनिबोसो दाय जायो बेफोरखौ बाद होदो फंबाय फेले बिदि जिरायबाय थानानै जाला बेफोरबायदि थाबाय थानानै हिनजावखौ मोनगोन नंदों नोङो माल थाबासो हिनजाव फैयो माल थायाबाथ' हिनजाव फैनाय नङा आरो नों बिदि मोदोमखौ लानानै सेंग्रा जिबनाव दामलेबले थानानै जागोन नंदों मोदोमफोरखौ एसे सोमावदो अब्लासो जासिगोन जेला मोनाखै बियो खामानिखौ नागिरदोंलै माथो जेरावबो मोनानो खामानिखौलाय मा टेनसन जादों नोंलाय जाम्बा गथ' नैबे नों दा थासान्दियाव मावनो गोसो दङबा मावनोल' होनदो नोङो गाहामनो कम्पानियाव फाथायहरनोसै आङो मोनबालाय मानो मावा आंना हजों कम्पानियाव मानसि दंखायो जुदि नों थांनानै मावहैबा 20-30 हाजारखौ मोननो हागौ नोङो 20-30 नालागे 10-15 मोनबानो थाङो आङो होनबालाय माखौथो दिरि खालामबावनांगौ थौदो गाबोन संग्रोदो लांसै आङो दे जागोन दे दा बिदिबालाय थाथ'दो आंहा बैयाव थांनांगौ दङ दे सासे हाबोलायबाय होब दा संनो नागिरदों नामा नोंलाय दा सङाबालाय आरो मालाथो संनांगौ आयु हाथायानो नायजाला माथो बेरे फुंजानि बिदि गय जायो आरो हनै किटलियाव दै दोनखादों मोखाङा माबार सुनानै बारियाव एसे खामानि मावहैदो थां बिदि आथिं हेबे जिरायबाय थाबा मोनजागोन नामा नोङो मा बारि फोसावलाबायनांगौ बारियावलाय हाग्रा थाखायो दालाय मेसें फैलायलांबाय हारसिं रानजोबखागोन बियो हाजिराफोर लाना फोसाबोलै आं फोसाबबाय थाया अबे नोंमा खर'नि हाजिरा होनो फैसा दं नोंनाव ना नों खामायनानै लाबोनानै बाक्सुसे दोनफैदों अलसिया साला देलै दे बिमा बेफोरखौ बाद होदो बे आलुफ्रा दोनदो मैयानि बेदर ओंख्रि गुसु दंखायो दा बेजों खुरैदो थां जानो ओंखारलांसै आं एसे बे नोंखुनजो होफैनाय बेदरा जानानै बावबाय हा लाजिनो रोङै मैयानि ओंखाम गुसु दंखायो दाउनो होनो दोन्दोंमोन आङो बेखौनो सामब्रामजों आराम सोमनानै जालांदो नों जायाबा था आं जागोन बे आलु भाजाखौ मानो बिदिब्रा मानो उल्था बुंबाय थायो मालाबा दा नोंखौ होगोन आं नोंना दं आंखौ सौनो मालाबा आंखौ बुनो हाफेरदों नोङो दम गैया नुवाखैथ' आंनि दमखौ जेब्ला मोनगोन अब्लासो गम मोनगोन नों बांद्राय दम होबाय थानाङा आंखौ नोङो दम होनायसो नुदां हा दम होनायसो नुदां मालाबा नोंखौ आलासिलाय गारनानै बहाबा कम्पानिफ्रावसो स्रि खारनानै थाहैगोन आङो थांसाय माबायदि थाङो होजानोबा थां नै बारा देखायबाय थानाङा नै आखायाव सिखा दंखायो ओरै सोनानै साला बिबु सिबु दिहुननानै लाबोजोबगोन नांथारगौलै बेनो हौवा सौवा मोनथिनाय नङा दे आंबो साला गोदाव सोराव थांनानै आलाय सिलाय जाहैनो थांसाय माबायदि थाङो आयु मासि फाग्ला बिलाय हिनजावखौनो बुनो नागिरो ओइ बाजै
न'आव दंना गैया जाखोब्रा बिलाय सोर आयु गालासो माथो फै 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 जिराय फै फै जिराय हा माथो खबर खबराथ' मा होनबावनो बाजै नोंखौनो एसे खबर लानो फैदां मोजां गाज्रि माब्रै दं माब्रै गैया होननानै खबर लाखानांगौ दा बिबाजैफोरखौ बिदिनो फैबाय थानांगौ ओमफ्राय बाजै बेफोरखौ बाद होदो माथो आदाया गोदोनि आखलखौनो गाराखै आयु मा जातनि मानसि बेलाय आंलाय नोंखौ मोननानै एसे गोसोआ सोलायदोंसो नंदोंमोन बारासिनसो जादों माथो सामफ्रामबो गेंग्रें गुंग्रें नोंखौसो बुनो नागिरो नोंनि जायगायाव आं दंनायमोनबा दा जालदाब जुलदाब गारनानै गुबुनाव कम्पानियावसो मावलाहैसिगौमोन आङो औहाय आगै माथो खालामबावनो आंना खाफालावनो बिदिनोमोन खोमा आंसो मावै मावै जाहोबाय थानांदों बेफोरखौ बाद होदोलै बाजै स्राब ज्रुब गारनानै कम्पानिफ्राव मावलाहैदो आरो नोंथ' लेखा गोरोंबावसो मोजां खामानिखौनो मोनहैगोन नोङो मेनेजारफ्राव चान्स मोननो हाबावोसो बिसोरबायदि लेखा गोरोंफ्रा 40-50 हाजार मासावनो मोनोबा बेफोरनो बोजोंनि मा होनदों नोङो आयु 50,000 गाहाम मोनो आरो बिदिबा आङो थांथारगौमोनहाय आंना रावबो सिना जानायानो गैया सोरजों थांफानांगौ दे आङो है बाजै बेफोरखौ टेनसन दाला नोङो आं थानायाव नों रेडिल' जादो आं साननैसोनि उनाव लांसै नों थांमारगोनथ' थाङा माथो थाङो बे 50,000 मोननायाव दे बिदिबालाय बाजै साननैसोनि उनाव लांसै आङो नङाबा आंखौ मिथिथारोबा न'आव थांनो दामैगोन बियो आंखौ नङाबा उल्थां फाल्थां बेफारिनो मा होनो लांगोन बियो आंखौ आंहा आरो गिलायलाङोलै ओजों आरो दासिमबो गोदोनि हुदाया ओंखारखायाखै बबावबा देनांगौ बबावबा देफ्लांबा दो थानांगौबा संसार जानांगौ माबोरै जानांगौ जाखो आयु दे नों सिन्था खालामनाङा आं सिरि सिरिसो थांखुमाखागोन दे बाजै अब्ला थाथ'दो आं उनाव खबर हरनोसै औ दे जागोन दे जागोन आंखौ लांफाथार दे बेग गंसेबो गैया सि सोनानै लांनोबो आयु गेन्द्रायासो नुसिगोन आंखौ माबार ओंखारलांसां ओइ मा जालाबायखो थैबाय दाना सिरि सिरि थांनो नागिरनाया हमजाबायसो माथो बहा थांनो नागिरदों नोंलाय बेग लालाबायनानैलाय नों जेबो खामानि मावा नालाय उन्दुल' जाबाय थायो आइ आफानिफ्राय बेसेबां फैसा लाबो नोंखौ जाहोबाय थानो आङो ओंखायनो आङो बेंगलराव मावहैनो सानदां गोदाव स्र' खोथा होनाङा नों थां मोनगोनबो बेंगलराव मा खिसिम जानो थांनो नागिरदों नोंलाय न'खौ मोनजायाखै सानफ्रोमबो ना बेदर जाहोगासिनो दं नोंखौ आं जाहोआखैबालाय मा जानो नोमा नोम्फानिफ्राय बिबाबो जाहोगासिनो दं नोंखौ साला बेंगलरावसो थांनो नागिरबावदों बियो थांजाय मायदि थाङो दे नों सिन्था खालामनाङा ना आं 6 मासल' मावगोन 6 मासावनो फैसा बुरजा बुथुमनानै लाबोखागोन आंबो आरो नोंनो मबाइलबो बायनानै होफैगोन ना आङो आरो सोरजों थांनो नागिरदों हो बेंगलराव एलाय जों गामिनि गाला दङ दा बेनो दोनलांखायोनो गाला बै गालाया सिनायाखै हिन्जाव नों बेखौ हिन्जाव बेफारिसो बियो हिन्जाव बेफारि फानहैजागोन हिन्जाव गावनि गामियावबो बियो बेबायदिनो मानसिफोरखौ खामानि होगोन होननानै थगाय लांनानै बेंगलराव फानहैनानैसो फैदों बियो बिनि थाखायनो गामिनि मानसिफोरजों होखारजानानै बेयाव थाफैदों आरो बेजोंसो लोगो जाबावदों नों है नों बुंबा जायो नामा खथ' मानसिफ्रा थाङै खथ' फैसा बुथुम लाबोगासिनो दिनैसिम सोर फैसा खामायनानै लाबोदों हा बुंलाय सोर खामायनानै लाबोदों थांनो मोना गोख्रैथाव न'आव गोदाव सोराव नङा नै सौगोन आं नोंखौ गोख्रैथाव न' सिङाव गावखौ थिनहरबाबो गावहा थाङा नालाय ओंखायनोसो आं थांनो ओंखारदोंमोन गावहा जाहोनो हाया नालाय बेनि थाखायसो आं थांनो नागिरदों दाना टिकेटआ आंना ओरैनो लस जाबाय दा साला बे गालायाबो बेखौबो होनांगौ साला गावनि निजा गामियावबो साला बिदिनो मानसि फानि जाबोबाय बिनि थाखायनो थानो हायाखै बियो गामिनि मानसिफोरजों होसो हरजादों आरो बेयाव फैनानै बिदि मावबोबाय बियो बेखौ बिगुर बिसाबा जानाय नंलालै सेंग्राफोर लानानैसो दोखो मानजिनांसिगोन बेखौ र' साला मानसि लेंहरनोलां ओइ फैले बहा दं नोंलाय ओइ आंनिसिम खारबालाय माबोरै इमारजेन्सि औ दानो फै इमारजेन्सिथार दा खिथागोन नों फैग्रो औ थाब फै साला बेखौनो मोजां दामनांसिगोन बेखौ नङाबा जानाय नंलालै
नङाबा बिदिनो लाइ मोनबाय थागोनलै बियो गामिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लाङै लाङै थगाय बुरखाय लाङै लाङै खामानि मावनो होननानै फानै जागोन बियो साला। हाब आदालाय दिनै मानो एफा इमारजेन्सि लेंहरखोब्रा ना हिनजावजोंसो बुजालायबाय नामाब्रा बेलाय ओरैनो हिनजावजों बुजानाय सर' दंखायो बेना होद बुजा मारदोंसो खोमालै आदाया फाक्का बुजा मारदों बायदि मोनखादोंलां बिखौ मामोन आदा है थुला लाबोग्रो जिरायफैग्रोबाव जिराय जों गामियाव मानसि फायखारि हाबनायखौ मिथिया नोंलाय मानसि फायखारि औब्रा मानसि फायखारि बे गालाखौ मिथिया नों आयौ बे गालाया मानसि फायखारिसो माथो गावनि निजा गामियावबो बेबायदिनो मानसिफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ थगाय लांनानै फानहैयोनो बिनि थाखायनो गामिनि मानसिफ्रा बुनानै गारहरदों दा बे गामियाव फैनानैबो नुवाखै नोमबाजैखौबो लानानै बेंगलरावसो फानहैनो नागिरदोंमोन आंखौबो लेंदोंमोनब्रा बियो बेंगलराव खामानि मावनो थोस नोंखौबो लिंबावदोंसोमोन गैलामोनलै नों बेंगलराव फानजाहैसिगोन बे गाला जाम्बाजों डेन्जार बुस्थु बियो ओरैबादि फाग्ला आंना बे हिनजावाथ' खम जामब्रहैसिगौमोन आं नुवामोनब्ला नोंबोथ' गैलामोन आं नुवामोनब्ला बेखौ गामियाव दोनबाय थाब्लाना बिराद भेजाल्स लागोन बियो गामियाव सेंग्रा सिख्ला फरायफुनाय गथ'फोरखौ एसे माबा गोरों मानसिफोरखौ थगाय लिंलांनानै खामानि होगोन होननानै सेस खालामजोबसिगोन बियो बेखौ बिदिबा गामियाव दोनजानाय नंलालै आदा दोनजालालै बेफोरबायदि मानसिखौ गामियाव दोननानै जेबो लाब गैया दानो हैखानोसै थौदो थौ आथिं आखाइ बुफायनानै जखम खालामनांगौ बेखौ नङाबा दोखो मानजिखानांगौ खारबाबो हगारा दै होसोबाबो होथारनांगौ हजोंबो बिदि खामोननो ओंखायनो थानो हायाखैनो हजोंबो आरो बेयाव फैनानै बिदिनो मावफैदों बियो होनांगौलै बेखौ दारमासिनो हारामुरा सिफायजोबनांगौ होद आदा नों नङाबाथ' जों फानजाबायमोनलै गैलामोनब्रा नोंसोरो फानजाबायमोन आं बोरैबा खबर मोनफ्लांनायखायसो नोंसोरखौ लांजेनसिगौमोनब्रा बियो होमबाथ' गामिनि सेंग्रा सिख्लाखौनो फानजोबसिगोन माथो होनांगौ हारामुरा सिफायनांगौलै बेखौ दिनै थांनानै आथिं आखाइ बुफायनानै दोनगोन थै मा आथिं आखाइल'ब्रा जेराव मोनो बावनो लागायनांगौ साला लावबा लावथोंलै मोजां मानजिना फैनांगौ सालाखौ गोसोआव थालायनाय होनांगौ बेखौ दिनै नागारालै थानो हालासो गरम जानायानो साला होनो लुबैनायानो जाला आंना लोगो मोनाबाबो जमनानैबाबो होनांगौलै बेखौ है नै होसो है साला खारनो न' सिङाव साबो नागिरदों होसोद' फै होदोलै बेखौ होलै जेराव मोनो बावनो होदलाबाय मा खालामनो थांखोब्रा बिसोरलाय मानसि बेफारि नों दिरुनलाय फानि सालाखौ मोजां मानसि लाबोद' दिरुङा मा खालामनो थांखोब्रा बिसोरलाय हौरै फान हौरै बेजों फानबो लाबो ओरै हम आरो ओरै हम आंखौ बिदि खालामनो नांथारालै आं बिदि नंथारा गोरलै गहोलायनांगौ र' लाबो माबार गस्लाया बोखो गस्लाया मा खालामनो थांखोब्रा बिसोरलाय मेवदों आं हिनजाव बेफारि नङालै आं कम्पानियावसो होयो बुंनानैथ' लाब गैखाला नालाय एकथुनानैनो जिबाय आरो एबार बिदि मानसि फानहैयो नोंखौ हाराम फैजोबगोन साला एबारनिफ्राय बुख्रेबजोबगोन एबार गबाय नों खनसे गबाय नों साला गावलाय फारसेखौबो बुबाय आरो फारसेखौबो बुनो सानगोन ना माखोब्रा बिलाय जेलावसो फाथायहरगोन गावनि हिनजावखौ थिगसे बुयो मालायखौबो बुनो थोआ बेनो माबायदि मानसिब्रा बेलाय मानसियानो सायसानो जुनार बायदिसो आंखि मा सोरबा हिनजावखौ 1000 2000 फानहैनो हायो नामा दालाय इसे मोजां हिनजावनि खामानिखौ मोनजादों आराम दोनना हरदों आं कम्पानियाव रायज्लायनानै दाउथो खि बुरिया दाला खामायनानै जानो
मोजां होखाबायलै ने दिनै दिनैसो मानजिनाय बायदि मोनलायखादों ने हाब जोंनावलाय मा खालामनो थाङामोन नोंना बोराया गरम मस्ला जानो लुबैनायखाय एसे गरम मस्ला दोहैदोंमोन ने औ बाजै मोजाङै गरम मस्ला होखाबाय दे थाथ'दो होनबा थांदो मा गरम मस्ला जालाबायनो होनखो बोरायालाय गोदाव सोरावनो आयदै आयु मानसिखौ बिदिसो खानानै गालांदों फाग्लाफ्रा मा खानोल' नुवाखै नोङो माबायदि मानजिलांखो आंखौ खावलाफोर माने लुन्दु लुन्दान खालामलांबाय आरो खिजानायफ्रा सिगांनो होनखादोंमोन आं बेफोर खामानिखौ दा माव होननानै दाना मोनदों साला खुलिनो नागारैनो बक्सबाय जादों नों आंखौ साला ओरै खुलिबाय र' खुलिनि गाबबाय थानाङा गथ' गोरलै बायदि मोनबाय दा गरम मस्लाया आयदै साला खोथा बुंनायखौ मानिया मोनदों सालाया दासो मानसिफ्रा आंखौ नुबा मा साननांगौ जाखोलै आयदै आयदै खिबुआ खिनानै बायदि थाबायदों मोजाङै थाबाय थाया आयदै आयदै जिराय मोजाङै आयदै आरो आथिं बुफायनानै गालांबा हामगौसोमोन साला आथिंआसो बुफायजानो लुबैबावदों बियो आयदै नोंखौ बिबाराव फानहरगोन आङो आयदै मानसिखौ सिनायाखै बियो साला बुबाय बुथारलांखाबाबो जासिगौमोन बे गेन्द्राया गोथां गोब्रामसो गालांबाय गोदान लानो हासिगौमोन दा लांगौमोनबा दे बेफोरखौ बाद होदो गथ' गोरलै बायदि गाबबाय थागोन बेयाव आयदै दसे उन्दुहैदो नोंसो बुदों नामा आंखौलाय आंलाय मा बुहोनोसै आयदै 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 बिदिनो मोसा थाङाबा उफाय गैला आङो आयदै दिनै मा जाखोब्रा बागदाव थाबायना फैखोब्रा होनना बुङोबा मा जानांगौ जाखोलै आयदै आयदै सुनिफ्रा आंखौ माबा खालामलांबाय आयदैलै